friends, welcome to my 5G YouTube channel. So नोंथांमोननो आङो दा मोनसे भिडिअ बानायनानै देखायनो नागिरदों आरोना. So बे भिडिअआनो जाबाय उन्दै गथ'फोर आरोना. बिथांमोना स्पर्टआवबो गोसो गुदुं आरो बिथांमोना डिफेन्सनिबो प्रेक्टिस खालामगासिनो ना उन्दैनिफ्रायनो. So आङो दा बिसोरनि प्रेक्टिस खालामनायखौ देखायगोन. बिसोर दा हाइ जाम्प बारनाय प्रेक्टिस खालामगासिनो. So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आं आसा खालामो. So भिडिअखौ स्टार्ट बानायनोसै आरोना. फ्रेन्ड्स आं थांगासिनो नाय नै बिसोरनो नै फ्रेन्ड्स नायलांदो. औ फ्रेन्ड्स नै बिसोरनो दा हाइ जाम्प बारगोन आरोना. नै बिथांमोनानो मार मेहनत खालामगासिनो माबानि स्पर्टनि मार गोसो गुदुं बिसोरो बिराद स्पर्टनि गोसो गुदुं नै बिसोरबो गिदिर बिसोरबो ना नाय नाय फ्रेन्ड्स नै बेखौनो बारगासिनो आरोना बिथांमोना हाइ जाम्प. फ्रेन्ड्स नाय बिसोर मार गोसो गुदुं आरोना स्पर्टनि आरो डिफेन्सनिबो खस्थ' खालामगासिनो. स' बेफोरबो नायलांदो नोंथांमोना फ्रेन्ड्स नै नायलांदो भिडिअखौ. नाय बिथांनिया नै बडिया नाय डेन्जारखा नै बोरै नाय बिसोरो स्पर्टनि मार खस्थ' खालामगासिनो आरोना. डिफेन्सआवबो ओमफ्राय माबा खालामगासिनो डिफेन्सनि थाखायबो खस्थ' खालामगासिनो. मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है. सुनो बिथांमोना बारगासिनो लागाव नै हिजरासो हिजरा हिजरा नङा नोङो मा नायगौ नोङो. स' नै बिथाङा नै गाइस Camai Này Này Tiền rằng hít ra gì Này ở đến giờ Box So này Nơi danger bargain ya nai Yo danger yo ranthong mana danger barkhayo no. Yar hijra na lai Yar siko Igana barbai thabai no Tiger jump barnaikौबो देखायगोन आरोना. नोंथांमोना नायलांदो नै याय बिसोरनो टाइगार जाम्प बारनायखौ देखायगोन आरोना. नै नायलांदो याय guys. नोंथांमोनाबो बारनो गोसोबा बिसोरनो सिखायजानो हागोन आरोना फैनानै बिकासियाव नै डेन्जार इयो रानदोंबाबो. Top friends बिसोरो दा लं जाम्प बारलायसिगोन. Top friends नोंसोरो भिडिअखौ नायलांदो आं भिडिअखौ देखायगोन नोंसोरनो. स' नै नायलांदो नोंथांमोन. स' लोगोफोर बम बारगासिनो बिथांमोना तामाम खस्थ' खालामदों आरोना डिफेन्सआव जब मावदों उन्दैनिफ्रायनो तामाम. बेबो फिल्डआवबो नङा फोथार गेजेरावसो ओंखारनायाव. स' लोगोफोर आं एबारसो
itu rangkul tuh. Ayo semuanya gitu. Kesal enggak? Kesal enggak? Tuh bitamuna barang itu suka sih nih bitama barang tuh dia baru food barang. Baru food, nih cek. Tuh nih. Defense ni malah setengah dah practice mana kau setengah mungkin kaya so neighbor ney mina maciku bitanga nak buku warna kosto kalau babe siapa deh parkirnya ada deh kosto kalau lepas tersinggar nada air parkirnya deh lagau tiba cukup undwinifrainw. Channel nam to Haji Generation Channel. Ya. So bitamuna sport riba ko sudung ada di bisi ko kosto kama ko nang din defense latarkan nane Rong masih dadak. Nah, baik pada apa nih tadi. Masasin lah. Masas. Alke mari dadak rong nak korbi. Boria. Aku tu ni ada. Itu. Di barang paling saya, ang ke video nana di barang ang parkan nang mana dah. Kita oi. Jai. Nah, ang pondro parkan pondro. Nene. Mana di setah nak kangri je. Oh, di pulau sejak. Baru banjir lah. Mar, sanuk. Hello guys, hai. Namaskar dada. Ada biasa sih, mau kelana apa dada. Hello Ikut di Hibrama, 10 di.
गजब बेइज्जती है। Siko, Miko, cok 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 koko. Friends, आङो दा बिसोरखौ माबा सोंगोन आरोना जेनेबा मानो इदि खस्थ' खालामदों उन्दैनिफ्रायनो जेनेबा ना दा नोंथांमोनखौ जेनेबा देखायगोन आङो जेनेबा सोंनानै बिथांमोना इन्टारभिउ रखम स' नोंथांमोना नायलांदो आं बिसोरखौ इन्टारभिउ रखम सोंनोसै जेनेबा ना स' नोंथांमोना बिसोरखौ सापर्टबो खालाम आरोना जेनेबा एडभाइसारबो हर जेनेबा उन्दैनिफ्रायनो इमान बिदि खस्थ' खालामदों जेनेबा स्पर्टनिबो गोसो गुदुं आरो डिफेन्सआव जब मावनोबो जेनेबा गोसो गुदुं स' बिथांमोना बिनि थाखायनो उन्दै समनिफ्रायनो जेनेबा खस्थ' खालामदों आरोना जेनेबा मेहनत खालामदों कुछ पाने गेले कुछ खना बारताय बेखौनो खालामदों आरोना बिथांमोना स' बिसोरखौ आं सोंनोसै बिथांमोना नायलांदोंमोन नोंसोर मानो दा बिदि जेनेबा बिदि उन्दै बैसोआवनो नोंसोरो मानो इमान बिदि खस्थ' खालामदो स' नोंथांमोना बुंथिना होनो हागोन नामा? जोङो डिफेन्सआव साख्रि लानो नागिरदों बेनिखायनो जोङो खस्थ' खालामदों आरो स्पर्टआवबो जोङो गोसो गुदुंखा जेरावबो आखा फाखाखा जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो जेरावबो आखा फाखाखा बिथांमोना बेनिखायनो जोंखौ एसेबां सापर्ट हो जोङो उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि बारला बारसि खालामो मोजां मोनो आरो जोङो साख्रि डिफेन्सआव साख्रि लानो नागिरो बेनिखायनो जोङो बेफोरबायदि खस्थ' खालामदों आरो नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामबाय था मोजाङैनो जों स्पर्टआव साख्रि लानो नागिरदों एसेनोसै खुलुमबाय नोंथांमोना आं इन्टारभिउ लानायाव जेनेबा बिसोरखौ मानो बिदि खस्थ' खालामदों मानो उन्दैनिफ्रायनो बिदि जेनेबा बारलुनाय मानाय खस्थ' खालामदों स' नोंथांमोना आङो इन्ट्रडाक्सन लानायावनो जेनेबा नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ जेनेबा बिथांमोना स्पर्टनि थाखायबो गोसो गुदुं आरो उन्दै समनिफ्रायनो डिफेन्सआव जब मावनो थाखाय गोसो गुदुं ना बिनि थाखायनो बिथांमोना खस्थ' खालामदों स' नोंथांमोना बिसोरखौ सापर्ट होबाय था जेनेबा एडभाइसार हर जेनेबा बिदिनो जेनेबा उन्दैनिफ्रायनो खस्थ' खालामनानै जेनेबा डिफेन्सआव जेनेबा साख्रि मावनो हायो जेनेबा आरो स्पर्टआव जेनेबा मोजाङै जायगा मोनलांथो स' नोंथांमोना सापर्ट हो स' फ्रेन्ड्स आंनि इउटुब चेनेलाव गोदानबा नोंथांमोना इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम स' नोंथांमोना आंखौ सापर्ट होबाय था स' आंनियाबो एबार मासावसो गोदान नालाय जेनेबा इउटुब चेनेला स' आंनिया जेनेबा बुंनायफोरा माबानायफोरा थाद' थुद'बो जानो हागौ स' आंनाबो लाखैनो जालांगोन जेनेबा मोजाङै जालांगोन आरोना जेनेबा होननायफोरा मोजाङै जेनेबा स' लोगोफोर आंखौ जेनेबा बिदिनो सापर्ट होबाय था स' भिडिअ'आ एसेनोसै खुलुमबाय